आब' ओमफ्राय आदाजों बहा बेरायनो थांखो नोङो? बहाथो बेरायहैनांगौ जाखो? ओरैनो दसे रेस्टुरेन्टाव थांनायानो। बे एर'प्लेनफोराबो माबा भिडिअ खालामनायावल' डिस्टार्ब खालामफैनो मोनो। बा मालायसो आब'आ ओमफ्राय मा जानो? नोंदाया गावसिनावबो लांदोंमोन दे आरो आंखौ बेरायनो। मा होनखो आब'? आदाया नोंखौ गावसिनाव लांदों? ओं आगै, आं बेसेबा बुंदोंमोन थाङा होननानै, थांथ'ला नामा होननानै, नाथाय लांथारबायबा आंखौ। होमबा आदाया नोंखौ गावसिनावबो लांबावबायसो? ओमफ्राय आंहाबो उफाय गैयाना, लिंथारबाय जेला थांनांबाय आरो। ओमफ्राय आब', आदामोननि न'आलाय बहायथो? गोजानाव ना एसे खाथियानो? न'आलाय एसे खाथियावनो आगै, जोंनिफ्राय बांद्राय गोजानथ' नङा माथो। बेखायनोसो जोंनाव फैबाय थायोमोन माथो आगोलावनो। ओमफ्रायथ' आगै, आं मा होननाय खिन्थाबावनो नोङो दायो? माखौ खिन्थानो? नोंदाखौथ' जेरैबायदि सानदोंमोन न' जोङो, बेबायदि नङा माथो। माने आब', बुजियासै आङो। ओमफ्राय नोंथ' बुंदों न' आदामोननाव थांदों, ओमफ्राय आदामोननालाय सोर दं न'आव? बिनानाव, बिमा, बिफा, आब'? बिमा आरो बिनानावखौ लोगो मोनदों आगै। ओमफ्रायथ' सोर दंबावोथाय मोजाङै मिन्थियासै आङो। ओमफ्राय आदामोननालाय फेमिलिफोरा माबायदि माने आगै? मा होनना खिन्थाबावनो आगैनोलाय? ओरैनो आं थांनायखौ मोजां मोनथाराखै बिमाया। दाथ' जों न'आव रायजासिगोनसो दां बियो आंखौ लांनानै। आब' मा जाखो? मोजां ना आगै? बिमायाबो मोजां, बिनानावाबो मोजां, ओमफ्रायथ' न'आबो मालाय बिराद गिदिरखा नोंदामोनना। आरे बा, नंगौ? ओमफ्रायथ' बा, आंनो मा जानोसो लाबोबावदों? जानायफोरानो जि बुरजाखामोन दा। होमबाथ' आदाया बिराद माहाजोन खोमा न'? मालाय बिराद गोनांथार आरो। जोंफोरबायदिथ' थानोनो समाया खाथियाव दिनै। होमबाबोथ' आदाया जोंनाव फैयो न'? फैयो आरो। दे जाबाय दे ओमफ्रायो, रायलायनाया जाथ'बाय। ओमफ्राय आब', आदाजों होनबा आंबो माब्लाबा थांफानोसै। नाङा दे आगै, जोंफोरबायदिया माब्रैथो इमान बेफोरबायदि मानसिनाव थांनांगौ जाखो? मानो? जों मा थांजाया नामा? थांनायाथ' थांजायो आगै, नाथाय बोरैबा मोनोना दिनै। गावहा लाजिदोंसो खोमा आरो। आब', मालाय लांग्रायानो जेबो मोनाखैबा, होमबालाय नोंहाथो माथो जाखो? जायो नामा आगै सोरबा बिदि? मानो जाया बेलाय? बोरो, माथो खिन्थादिया? मानो लाबोनाय नों बे हिन्जावखौ? आरो बेफोरबायदि न'आव लाबोनो मा दरखारि दंमोन? बुंदो आबा, ना खामानियानो दंमोन ना मायानो दंमोन? बेफोरबायदि हिन्जावखौ मानो लाबोआ? होमबा नोंनि खोथाया दासिमबो बेयावनो थाबथाना दं आयै। मा खोनासंनो लुबैदों नोंलाय? बाथ्राया गुबुनथ' नङा आबा, नोंनि हाबाया खुन गैथारलानो, आरो बेफोरबायदि नोङो उल्था फाल्थाथ' खालामनो सानाखै? दा जुलिया मिन्थियोबा मा साननांगौ बेलाय? मा सानगोन नोंखौ? माथो नांजादों आंहालाय आयै? आरो सोरमोन बे हिन्जावा? नोंनि जानो गोनां नङामोन आयै। हाबाब, मा होनखोहाय बेलाय? जुदि बे हिन्जावखौ मोनाबा आयै, मोननाय नङा नों आंखौ। फाग्ला जायो ना मा जायो जालांगोन आं। मा होननाय जाखोहाय बेलाय आबा? मा होननाय जाखो? जुदि बे आं गोसोथोनायखौ मोनाबा आयै, नायबाय था नोङो। सोर हामा जाबावनांगौ जाखोसै? आंनि फिसा हौवाया? बे नंखाय बाखाय हिन्जावनि थाखाय फाग्ला जानो खोथा बुंलांबाय बियो? इसोर हामा खालामबावनांगौ जाखोसै आंलाय? हाबायाबो ओरै गैथारला, मा खोथा बुंनाय जाखो बियो? सर्बनास, मा जाबावगोन? दे आरो जाबाय, रायलायनाया बांद्रायथारो गावनियाबाथाय, मा सोङो आरो। गावहाथ' आरो लिंबा थाङा, गथ'आ। नै आगै, ओमफ्रायथ' दिनै मेट्रिकनि रिजाल्टआ मोनसिगोन नोंना? मोनसिगोनथ' र' आब'। ओमफ्राय आं बेखायनो बिराद एक्साइटेड जानानै दङ। नुद' मानसियानो एक्साइटेडसो लायबाव नामा? ओमफ्राय आंहाथ' गिनायसो मोनलाबायथारबाय माबा, बिखाफोरानो दुब मोनगासिनो। जेनेबा गावहासो एग्जामनि रिजाल्ट मोनसिगोन बायदि मोनदोंदां आब' न'? मिनिदोंसो बियो, ओमफ्राय दा रिजाल्टआबा बोरै फैयो दे बेना? आब', आंथ' नाजानाया बेस्ट नाजादोंमोन दिनै,
ओमफ्राय रिजाल्ट मोनबासो मिन्थिसिगोन दे आरो बेनोथ' समानथ' जानानै फैबाय नै दा नोंदाया नायथोंसै ओमफ्रायथ' मिन्थिबायना मा आब' आदायाथ' बुंबावदों आंनि रिजाल्ट होखांबानो हमा मासे मानि माबाखाबायनो आदाया अमा मासे मानि आगै जारलासो जागोनहाय नोंदाजोंबो मालाय आंनि रिजाल्ट मोननायनि खुसियावनो आरो जोंफोराबो पार्टि जानोसै आरो आब' नै गथ' रिजाल्ट मोननानैल' मा जानो ओमफ्राय पास जानानैल' मा जानो नाम्बारफोराबोथ' एसे मोजां फैनांगोन न' आंनि आब' सना दा नायबानो जाबाय दे आरो जुलि माथो ओमफ्राय आंजोंबो रायलायला आरो एथ' बिदि ओंखारबाय आरो बर'साया सोरां आंखौ एफा गाज्रि थगायदों बियो आरो सोर हिनजाव बेलाय आंनि जानो गोनां हौवाजों बेरायफानाय जुलि बिदि नङा खोमालै नोंबो एसे बुजिनायाव गोरोन्थि जादों खोमा नङा गोरोन्थि बुजियाखै आङो जेखौ नुदों बेनो खा बियो मागोन आंजों एरा बर'साया हौवायाल' मा हिनजावखौबो नागारा आङो जुलि माना हिनजावनिथ' दाय गैयाबो जानो हागौना दाय दङ हिनजावाबो सोर हिनजाव बेलाय बेफोरबायदि मालायनि हौवाजों बेरायनो नङा जानो हाया बे नों खेबसे मोजां रायलायग्रोलाय ओमफ्राय बेबायदि सानग्रोनाङालाय नों जेरै सानदों बिदि बरसाया नङाबाथ' जानो हागौना नोंखौ थगायाखैबोथ' जानो हागौना नंखाथारा बियो सोरां थगायखाथारदों बे आंखौ एबारनिफ्रायथ' बेखौ फल' खालामग्रोनि आङो मा सोलिगासिनो सोरजों मा सोमोन्दो सोलिगासिनो बेहा मोजां मोनथिनानै लाग्रोनि आङो बिनि उनाव हिनजाव हौवा सानैखौबो नागारा आङो हिनजावखौ नङा साननोबो नाङा बिदि सोरां बेबायदि गाज्रिखौ मानो लाबोयो देनाय नांगौबा आं रायलायगोन ना बरसाजों मा रायलायनांगौ दं बेलाय गावथारगोन आङो सानैखौबो बापरे खेला मोनदों जुलिखौ थगायनो खेला मोनदों आरोथ' जुदि आंखौ गारनांगौबाना बरसाया डाइरेक्ट गावथारखागोन आङो माथो एथ' डेन्जार सानोब्रा नोंलाय हामाना बिदि माथो खालामनो होनबा सोरां माथो खालामबावनो आङो नोंल'सो दायो आंजों देनाय जायजों आं आंनि फिलिंसफोरखौ शेयार खालामनो हायो बेनोथ' आंथ' आरो दंना नोंजों माथो सिन्था खालामदों नोंलाय दोनबा सोरां दिनै जोंहानावनो हर थालांगोन आङो नांगौबा दायो आइखौ बेदर लायनो थिनोसै आङो मा सोरां नोंनो खिन्थाबा सोरनोथो खोन्थाबावनो आं आंनि दुखुफोरखौ दागाबलै जुलि माथो गाबलाबायनांगौ जाखोलाय गाबनो नाङा बिदि होनबालाय माथो सोरां माब्रैथो मिनिनो लाबोबावगोन आं आंनि मोखाङाव दाथ' बे बरसाजों रायलाय आङो जोंहानाव फैथोंल'लाय बियो नाय जुलि जानला माला खालामग्रोलाबायना दे एसे सानग्रोना बेबायदि जानला माला गरमा गरमि खालामबाथ' जुदा जायोना खोथाफोरा एसे थान्दा माइन्डजोंबो साननांगौ आरोना खोथाफोरखौ आंना सानला सानलि गैया बाराखौबा मिन्थिबायना फैनो गोसो दंथारो बियो बेखायनो आंखौ बेफोरबायदि खालामगासिनो जुलि दायो फन हरगोन दे आङो नोंलाय बहा थांनो नागिरदों माने एसे खामानि दंना न'आव बेखायनो एसे सोरां जुदि दायो फैनो सोलाबबा फैदो दे आं नेनानै थागोन दे आरो दे अब्लालाय आंहासो बिराद उसुखुथु जाथारबाय देनाय रिजाल्टखौ मिथिनो लुबैनो हाथारला आङो बिखाफोरानो दुब दुब मोनजोबथारबाय आंनिया औहाय हामालाथो मोनबावनांगौ जाथोसै नोंसोरो एसे नेथ'दो ना मोनखासिगोन दे आरो गथ'आ गिनायखौ मोनबोआखैदां बियो मानोथो गिनांगौ जाखो मालाय रिजाल्टआ मोजां फैखागोन ना धोरोमफ्रुलायनाय मोनथारबाय आंहासो माबा मारै जागोन मा जागोन एकदम बिखाफोरानो बोरैबा मोनजोब्बाय आंथ' आरोहाय हा खोनासंनो लुबैथारबाय नै आफासना हा टाइमफोरालाय जादोंना जायाखै जाखोसै मोनसिगोन राय मोनसिगोन एसेथ' नेथ'ना नेनायखौनो हाला जोङो सोरां नायफिनबावलाय खेबसेबाव होबाय जां 2 मिनिट नांबावगोन आरोबाव एसे 2 मिनिट गेजेर नांबावगौ हामालाथो नुबावनांगौ जाखोसै रिजाल्टखौलाय इसोरनि अननायाव आगैनि रिजाल्टआ मोजाङैनो मोजां जाबा हामगौ आब' ओमफ्राय इसोरा मानो एग्जामखौथ' आंसो होदों न' ओमफ्रायथ' आं बुंखाबायना आब' आंनि रिजाल्टआ मोजाङै जाखागोन दे आरो
गावहा बुजिया जानो नों बन्द' मानो बुजियाबा हैद आंहा गिनाय फैयोना ओमफ्रायो गिनाङा दे गिनाङा मोजाङानो जाखागोन ना रिजाल्ट ओंखारसिगोन माथो नायदो होमबा दे सोरां नानिनि रिजाल्टखौथ' मोननाया मोनबायमोन जोंहा दा माथो देखायखो ओइ सोरां मारैथो जामारखो ओमफ्राय जोंहा नानिना आफासना मा देखायखो पास ना फेल जाखो बोरै जाखो दाथ' मा होनना खिन्थाबावनो आंलाय दिनै सोरां खिन्थानाय जों खोनासंनो लुबैनाया हामथारला जोंहा नानिना ना रिजाल्टआ माने रिजाल्टआ बोरै जाखोबा रोमै आगैनि रिजाल्टआ मोजां जाबाय आंथ' फार्स्ट डिभिजनावसो थांबावदों माइनाव सना जोंहा 95% मोनबावदों आगै नों मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हामारबाय आरो जेरैबायदि जों लुबैदोंमोन बेबायदिनो माथो सानो जोंहा आगैखौलाय बुंखादोंमोन आङो इमान मोजाङै पास जाबायबालाय हामाथो नांबावगौ एबारथ' जोंहा पार्टि जानोसै ना नानि ओं आदा आंनि सना आगै सना बेबायदिनो जिउआव जेब्लायबो देरहासार जानो हाबाय थाथों आंनि आयं सनाया लेखा गोरों जाथारथों थेंक इउ आयं आब' आंनि आगै सनाया जिउआव जेब्लायबो साक्सेसफुल जानो हाथों जाबाय दे नानि सना आदा नोंसोरनि आशीर्बादखौ जेब्लायबो मोनबाय थाथों आङो नोंबो जिउआव बेबायदिनो जौगालांबाय थाथों सना दाथ' आरो पार्टि जानांगौ नङा होमबा जोंहा ओं आदा मानो बिदि हारसिं हारसिं जिरायदों नोङो माथो होनोरा ओरैनो आरो बिनानावा इमान मोजां पास जाबाय आरो बिदि हारसिं थायो सोरबा इमान खुसिनि दिनावनो आंथ' नोंसोरजों दंना नोंसिनि खुसियावनो आंनि खुसि आरो दसे जिरायदोब्रा आंनि खाथियावबो ना लाजियो दाना आंनि खाथियाव जिरायनो ओइ मा बुंनाय जादों बेलाय जानला मानला नङा दे नङा माने एसे माबा माबि सानदों आरो ना आङो नोंनि माबा माबि साननायखौ दोनथ'दे आरो बेखायनोथ' दसे जिरायदोब्रा रायलायनोसै ना दे होमबालाय ओमफ्राय सोरां खबरा माबोरै मा जानो आरो गाज्रि मानि थाखाय नोंनि थाखाय आरो हो नोंथ' मिथिखाया होमबा माबायदि आंनि खबरा नुबाय थाखायो माथो आरो नोंना आंनाबो बिदिनि गेजेरावनो दंथ'यो दाथ' आरो आगैनि रिजाल्टबो मोनबाय आगैयाबो जि मोजां नम्बरावनो पास जाबाय बिनिफ्राय खुसि आरो माथो थाबावनो आंनि जिउआव नंगौ माथो नङा जानो आरो बे आलासिना मोनसे खोथाथ' दङमोन सोरां नाथाय आं दायो मा होनना खिन्थाबावनो नोंनो गोसो बायदि खिन्थादोब्रा आंथ' आरो नोंनि गासिबो खोथाखौ खोनासंनो रेडिखाना ओइ सोरां दिनैसिम नोंखौथ' मोनसेबो लाखुमाखायाखैना आङो बेखायनो नोंनो खिन्थानोसै दे आरो आङो मानोना आं जेबो बुजिनोनो हायाखै दायो मा खालामनाया मोजां जागोनथाय आङो नों फोरमायबासो मोनथिगोन आङो बुंदो दे ओरैनोथ' बाथ्राखौ एसे हमनो हाखाबायानो आङो ओइ सोरां बे आलासियाना जोंहानाव फैनाया माने बर'साया आं मा होनना खिन्थाबावनो नोंनो नाथाय नोंनो खिन्थायाबा सोरनोथो खिन्थाबावगोन आं दिनै आगै रोमैजोंबो रायलायनो बोरैबा मोनदों आङो दे बिन्दास खिन्थाबानो जाबायना आं माब्लाबाबो बिदि सानफेराखैमोन साननायालाय नाथाय माबोरै बिदि सानखोबा बियो सोरां बियो ना आंखौ माने जों जे बेरायनो थांदोंमोन न बेवहाय मोनसे खोथा बुंदोंमोन बियो मा खोथामोनबा आंखौ हाबा खालामनो बुंदोंमोन आंखौ मोजां मोनो मायो बिदिनो बुंदोंमोन बियो नंमारगौसो आरोना जिउखौनो थांनाय बायदि मोनलायबाय आं दिनै हो
माने जिउखौनो थांनाय बायदि मोनलायबाय आरोना हांखौनो दसेनि थाखाय मानोबा माने एसेबां गिदिर निउस आरोना नानि रिजाल्टजों लोगोसे मोनसे निउस मोनबावबायना नोंखौ होमबा मोजां मोनो आरोना आं दायो मा खालामनो सोरां ओमफ्रायो रावखौनो मोनथ'वाखै आं नों थाथ' दे 1 मिनिट र' बहा थां नोंलाय नोंनि फिननायखौथ' सोंथ'ला आङो हो आया मा जाखोबा आंथ' जेखौ नांगौ बेखौसो खिन्थादों सोरां आंहा दङानोसो दिनै नोंजों रायलायाबा सोरजोंथो रायलायगोन आङो मानोथोबा बिदि सोंनांगौ बियो बर'साया एसेबां जारला कुइसन सोंबाय आरो आंखौ ओमफ्रायथ' बिसिना बिमायानो आंखौ मोजां मोना मानोथो बिदि माबोरै हाबा खालामगोन बे आंखौ आं माथो होनबावनांगौ ओमफ्राय सोरांनाव सोंबाय गैया माथो थांबायसो आगै रोमायनोबो लासिंसिं मा होनना खिन्थागोन आंलाय सोरांनावनो सोंनानै खिन्थानोसै आङो गोसोआव एसेबां नांदों नालाय माथो होनो हाबावनो आं मालाय दिनै जायखि मालाय गोसोथोलाया जायखि मोजां मोनलाया माथो जाखो ओमफ्राय आंहा माथो जाखोबा नों बरसाजों थांबा थानो हागोन नालाय आङो हानायाथ' हायालै नाथाय मा खालामनो आरोना नोंबो आरो आंनाव सोंनो मोनबाय आरोना नोंनि एन्सारखौबोथ' हमनो हाखाबायानो दे आङो बेखौ सानबाय थाबा फाग्ला जासिगोन खोमा नाथाय बावनोबोथ' हायाना माबोरै बावगोन आंलाय गोसोआनोथ' गोसोलै साला माथो खालामनो हाबावनांगौ आंलाय गोसोआबोथ' बावनो हायाना आंना बावनो हानाय नङालै आं नोंखौ एमे नाथाय नोंहाथ' मालायना आदा आं थानायाव माने हारसिं हारसिं मोनो दिनैथ' आंनि एफा खुसिनि सान ना अब्ला मानोथो हारसिं थादों बिदि माथो होनो आरो मानि सोरखौबा सानबाय दंमोन आं आदा बाजैखौसो सानदों नामा नोंलाय ओइ नों बाजैखौथ' आरो बहा आंखौथ' सोर मोजां मोनो देनाय मानो आंनि एफा मोजां आदाखौनो सोरबा मोजां मोना जागोन जानो गावहाबो सा जानला मोनला बुङो दे आदा आंनि आदानि थाखायथ' बेस्ट बाजैखौनो मोनगोन जोंहा बेस्ट नों बाजैखौथ' मोननो गोब्राब ना ने आदा मोनगोन दे मोनगोन सिन्था खालामनाङा नोङो जायखौनो हास्थायगोन बेखौनो मोनगोन बेबायदि जानो हानाय मोनबाथ' मानोथो हाया बेलाय माने आजिखालिनि दिन ना जेबो बिसास गैया आदा ओमफ्रायथ' दायो आंनि रिजाल्टआबो मोनबाय नों आंखौ बेरायनो लांनो होननाया लांगोनथ' माथो लाङा जानो आंलाय जोंहा आब' नों आं साथामजों थांगोन न' आयंआबो थाङोना थाङाथाय आयंखौबो लांफागोन ओमफ्राय नों बहाथो थांनो नागिरदों आदा जेरावबो थाङाना बेवहायनो ओरैनो बा माथोलाय ओमफ्राय दिनै बिराद समायदोंथ' नोंखौ दख'ना गाननायखायनो आदा आंखौबो मोजां नुदों दा आंनि बिनानावखौलाय जेरैखि जायाबाबो समायखायोना रावनिबो नोजोर दानांथों दे होमबा नों थाथ' दे दसे लामाथिं थांना दे आदा दायो ओमफ्रायो मानसिफोर फैगोन होनदों नामा माथो माने नोंनि ओरैनो पास जानायनि जाफैनो नागिरदों आरोना दे होमबा आदा दाख्लैनो खिन्थाखादोंमोन आयंआबो ओमफ्राय आब'आ बोरैथाय न' सिङाव दंखोमादां नानि नालाय दे होमबा आदायाना दामानि मानोबा सिरि सिरि थाबाय थादो दे मानोथाय दाख्लैनिफ्रायनो नुगासिनो आङो
बे जोंहानाव दादा फरायसा फैनायनिफ्रायनो बिदि सिरि सिरि थाग्रा जाबाय बियो। मानोथाय आं हमनोनो हायासैना। नङाबाथ' आंनि आदाया बिदि नंखाथारामोन। ओइ आगै रोमै। माबि आब'? माबि माने आगै नोंदिया बहा थांखोबा? आदा सोराङाथ' नै दासो ओंखारलांदों। इयो बहाथो थांखो बेलाय? जेरावबो थाङानो आब', ओरैनो लामा लामासो थांदोंमोन दसे बेरायनो। बेखौनो आङो बहा ओंखारबोखो सानदों। गावहा आदा दसे गैयाबानो नागिरो नामा आदाखौलाय? थोद बिदि जायो नामा सोरबा? माने दासो आंजों रायलायनानै ओंखारबोदोंमोन नालाय। बिदिसो होनबा? ओं दे होमबालाय दा फैगोन बियो। सोरां बहाथो थांब्रबामोन नोंलाय? मानसियानो ओमफ्राय फन हरनायखौबो थिखोला आरो आंनिखौ। मानो नागिरदोंमोन नामा आंखौ? नागिरदोंसो होनदों बियो। दसे गैयाबानो बेसे नागिरो आं नोंखौ। मानोथो नागिरोबा? मिन्थिला दे आरो जायखिया ओमफ्राय बहाथो थांनाय नोङो? जोंहा नानिनि थाखाय बेसेबा खुसिनि दिन ना मोनथिया आरो नोङो। बुजिबाय दे होमबा। नों माने दखानाव थांदों आरो ना? माथो होमबालाय नानिनि पास जानायनि जाहोनांगोन ना। गावहा हारसिं थांबाय खिन्थालाङासैबो। फैसा एसे हरखागौमोन ना आङो बिदिबालाय। बिनानावा आंनि नङा नामा होमबा? नंगौ, अब्लाबो आरो जोंहा सानैजों मिलायनानै बायगौमोन आरो नों हारसिं बायजोब्बाय। जोंनाथ' सोलिजोबोना आरो मानोथो बुजियाब्रा सनालाय नोंलाय? मा नांगौ मा होनखो देनाय आङो? मा होनखो नों सोरां? नानिखौ होनबाय थायोना बेखायनो बोरैबा होनफ्लांबाय आं। दाना नानिखौ बुंनायावनो आंखौसो साना जालायलांबाय नामा? नोंनियाबो मा जागोन सोरां? बुंबाबोथ' आरो मा मोननो? नोंथ' आंनि जानोनो हायाना। मा बुंलांखोथाय? ओमफ्राय लाबोदो दोनहैनोसै आं बिदिबा। आयंआबो दाबो फैयासै दहायनो थांनायानो। जोंहाथ' आरो एसे जाग्रोना लानोसै ना। दे होमबा। बिसोर सानैखौ दानिर आङो। आरो आब' गोमै। हो? सरि आदा बाजै। मा होनखोलै बेलाय नानियालाय? दा मोनगोनसोरो नोङो मा होननाय जादों बियो?